उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि कसुबिल हालामनि गफिपुर गामिनि थागिबि बर' हारिनि गेजेराव गावखौ सासे राफोद दैदेनगिरि महरै सिनायथि होबोनाय राजेन बर'आ आरो बे बुहुमाव गैलिया। दुखुनांथाव बाथ्रानि थांनाय सप्ता मोननैसोनिफ्रायनो समाज सिबियारि मोनसे समनि बारग' फानेरि दख'रा एबसुनि आफादगिरि आरो सोलिफु बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि राजेन बर'आ गावनि हाथाइ सानायखौ लानानै गोजौ फाहामथायनि थाखाय गोदान दिल्लीनि मेक्स सुपार स्पेशलिटी हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानायावनो सोलिफु दाननि 25 मार्च खालाराव अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलाङो। थांना थानाय समाव बिथाङा बर' हारिजों लोगोसे समाजनि गेजेराव बिहोमा होलांनायखौ बिथा खालामनानै दिनै गावनि जोनोम थावनियाव बर' हारिनि बायदि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि, राजखान्थिगिरि, समाज सिबियारि आरो गोबां मेलेमजिबि सानसुमै रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों जोबथा बिदाय होनाय जायो। दिनैनि साना जोबोद दुखुनि सान। मानोना जों इउपिपिएलनि सासे गोख्रों मावथि अबथिरा खोमानो गोनां जाबाय। राजेन बर' बिथाङा जों इउपिपिएल दाजानायफोरनि इउपिपिएलजों लोगोसे दंमोन। सिगाङाव बिथाङा बेरगाव जिल्ला कमिटि इउपिपिएलनि नेहाथारिमोन। गेजेर ससेयाव खिन्थु बिथाङा जेबो बिबान लाथारो, अब्लाबो बिथाङा पार्टिनि एक्टिभ वार्कार हिसाबै खामानि मावबाय थादोंमोन। आरो बावैसो गोदान जिथु कमिटि दानाय जादों डिस्ट्रिक्ट कमिटि, बेवहाय बिथाङा आफादगिरि हिसाबै दायित्व लानानै पार्टिनि खामानिखौ मोजाङैनो सालायलांबाय थादोंमोन। बिथाङा मोनसे समाव आबसुनिबो बिबानगिरिमोन, पानेरि आन्चलिक कमिटिनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावदों। उदालगुरि जिल्ला कमिटिनि आबसुनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। आरो स्टुडेन्ट समनिफ्राय बिथाङा बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि मोन्थाइनि बेलायाव नांनायाव गोख्रों मावथि हिसाबै खामानि मावदोंमोन। दिनै बिथांखौ जों खोमाजानो गोनां जाबाय। बिथाङा हाथाइयाव मोनसे बेमार जाबाय थादोंमोन। हयथ' गोबाव समनिफ्राय जादोंमोन खोमा, बिथाङा बेसेबां केयार खालामाखैमोन। दासो बांद्राय सिरियास जानायखाय बिथांखौ हाथाइनि ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय दिल्लीयाव लांनाय जादोंमोन। आरो बे चेकआप खालामनानै एसे केन्सार जानाय होननानै डिटेक्ट खालामो। खिन्थु डक्टरफोरा एसुरेन्स होदोंमोन जे बेखौ अपारेसन खालामबानो साक्सेस जागोन। आरो हेमथे बिथांखौ अपारेसन खालामदों। प्राय 10 घन्टा अपारेसन खालामदोंमोन होनना बुंदों। दा जिहेतु रुद्र सेथु बिथांजों लोगोसे दंबाय थायोमोन। बिथांनि रिपर्ट मथे बिथांखौ 10 घन्टा अपारेसन खालामदोंमोन। अपारेसन खालामनायावनो हयथ' माबाफोर बिदि कमप्लिकेसन जाबाय। आरो बिथाङा बे अपारेसन खालामनाय जि सेन्सलेस जायो, बे सेन्सलेस जानायनिफ्राय सेन्सआव फैफिनायसै। आरो दाखालि हराव, मैया सानसे जाबाय, दाखालिनि हराव प्राय 8-9टासो समाव बिथाङा लास्ट बे संसारनिफ्राय बिदाय लायो। दिल्लीनिफ्राय मैया लाबोनायाव पेटिसनफोर लाबोनाय ओमफ्राय 9टा समाव फैदोंमोन आरो दिनै सावनाय जाबाय। बे थारैनो जोंनि थाखाय पार्टिनि जोबोद खहा जाबाय। मानोना बिथांबायदि एक्टिभ वार्कार जोंहा ओरैनो पार्टि लेभेल एसे खम। दा बेबायदि जि सासे सानै गोख्रों दं, बिथांमोननिफ्राय बिदि गोमानांगौ जोंहा जोबोद खहा जायो। बेनिखायनो जों दुखु फोरमायदों। आरो दिनै पार्टि अफिसफ्राव, जोंनि इउपिपिएलनि पार्टि अफिसाव फुंनि 9 बाजिनिफ्राय मोनाबिलि 5 बाजिहालागै जों दुखु सान फालिनाय हिसाबै गोसोम फ्लेग गायसनदों। आरो बिनि गेजेरजों जों बिथांनि रुंसारि जानाय जों दुखु फोरमायनाय हिसाबै बे हाबाफारिखौ लादों। जों आसा खालामदों जे बिथांनि जि सार्भिस, बिथांनि जिखिनि नावमानाय जातिनि थाखाय, हारिनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय, बेखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। आरो बिथांनि न'खर, जे बिथांनि गथ'फोर दं, बिया जायाखैमोन दासिमहालागै। बिदाजों थायोमोन आरो बिदानि गथ'फोर जिखिनि दं, बिथांमोनहा जाहाथे मोजाङै थांनानै थाथों जों बेखौ लुगैयो। आरो जों आसा खालामदों जे बिथांनि जि सार्भिस, बिथांमोननि जिखिनि खामानि थांनाय समफ्राव होबाय, बेखौ जों अरायसम गोसो लाखिनानै फैगौ समाव खामानि मावनो थाखाय बिथाङा जोंनो थुलुंगा होगोन। दिनैथ' जों माबाफोर सन्देह दङ बिदि माने तदन्त खालामनो थाखाय माबाफोर डिमान्ड? जों दासिमहालागै बे बाथ्राखौ बांद्राय, जिहेतु जों डिटेल्स रिपर्ट दासिमहालागै मोनाखै, बेखौ लानांगोन।
जों बेखौसो सानदों जे थैनाय थांनाया आफा इसोरनि आखायाव बेनिखायनो हयथ' बिथाङा जिउ जे बे अबथिरा समावनो जि समाव थांनानै थानांगौमोन बे समावनो जिउ गोमानाय माने हयथ' बेनो इसोरा बिखौ बेसेबांखिनि समखौनो होदोंमोन बेखौ साननो गोनां जायो बेनिखायनो जों दासिमहालागै तदन्त खालामनायनि बाथ्राखौ सानथ'वाखै जों सावरायलायनि डिटेल्सफोरखौ लानो बेनि उनावसो माबाफोर डिसिसन लानांगौ लागोन जियानो दाजानो दिनै जों दुखु फोरमायदों बिथांनि जि थालांनाय न'खर बिथांमोनहाबो जाहाथे मोजाङै थाथों जों बिथांनि थैनायाव जि दुखु मोनदों न'खरफ्रा बिथांजों जों समबेदना प्रकास खालामदों क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमर एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन